बुंनांगोन ना हा खुलुमबाय लोगोफोर दानि बे समाव नोंथांमोन गासिनिबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामदों नोंथांमोन गासिबो मोजाङैनो दङ बेबायदिनो नोंथांमोनहा मोजाङै थाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय माने दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनाया बेनो माने जोंनि बाबाया गैलिया बे संसाराव माने बाबाखौ जोङो लाखिनो हायाखिसै आरो गोबांथार नाजानायनि गेजेरजोंबो ओमफ्राय दा बेनिनो नामाव माने गोसोखां खाम्फा माने गायसननानै दोननाय जाबाय ओमफ्राय माने सारादु माने नेम खान्थिफोरखौ माने जोङो नुफेराखैबोमोन ओमफ्राय मिथियाबो माबायदि नेमफोर दङ ओमफ्राय दा बे सारादुखौ नोंथांमोननि सिगाङाव माने भिडिअ लाबोनो थाखाय आङो थाम-थिम जादों ओमफ्राय आंनि खावलायनाया बेनो नोंथांमोन गासैनिसिम माने जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों आंनि भिडिअखौ नायदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव बिदिनो गावनि न'खरनि बा गावनि बिब' बिनानाव असे बायदि साननानै आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय अब्ला भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बाबाया माने गाव मा जादों ओमफ्राय देहाखौ माबायदि मोनदों माने खिन्थायामोन आरोखि गाव हारसिं सिरि थायो ओमफ्राय बिदिनो टेनसन लायो ना मायोमोन ओमफ्राय बिदिनो बाबाया जौ लोङोमोन जोंना ओमफ्राय जौ लोङो ओमफ्राय ओंखाम जाया बेफोरबायदि आरोखि माने बादा होयो ओमफ्राय नायो अब्लाबो खारखोमा माने जौ लोंखोमाबाय थायोमोन आरोखि माने बिनि जानाया गोबावखासैमोन ओमफ्राय बिदिनो लिभारा गाज्रि जाबाय किडनि गाज्रि जाबाय ओमफ्राय बेबायदि नानानथा रोखोम जन्दिस बेबायदि गोबांथार जादोंमोन आरो मारै संमोनबाबो जायोना फुनो रोङा नालाय मबाइलाव सारादु फैसा सावनायखौ आं दासो नुफेरदों आरोखि ओमफ्राय
मानसिफ्रानो सेलायलायबाय सोरबा सोरबा ओमफ्राय सोर सोर बेसेबां मोनखो बेसेबां माखो माने मिथिया आरोखि सोरबा सोरबा बुरजानो मोनदों खोमा। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना माने दुखुनांथाव जाबाय जोंनि जिबनाव आरो न'खराव माने माथो खालामनो ना लोगोफोर। अब्ला सारा दुनिया खामानिया बेयावनो जोब्बाय लोगोफोर।